आं बुंबोबाय थायो बेखौनो जे बे आंनि लाइफनि एकदम गोसोआव लाखिनो गोनां मोनसे प्रजेक्ट आंनि हल लाइफ आं बेखौ गोसोआव लागोन आरो बे प्रजेक्टनि थ्रुयैनो आं गोबां मोजां मोजां प्रजेक्टबो आखायाव फैदों बेनिखायनो आं बे प्रजेक्टखौ माब्लाबाबो बावनो हाया आरो बे खाबुखौ आंनो रजनि बसुमतारी मेमा होनायनि थाखाय आं बिथांनिसिम अरायबो आङो साबायखर बिथांनिसिम माबायदि रल गोबाङानो जोंनि सावथुन गराय फाख्रिखौ नायबायबो जानो हागौ बिथांमोना नुखाबायबो जानो हागौ जोंनि सावथुननि रलफोरा सोरनिया माबायदि आरो जाय बिथांमोना नुवाखै बिथांमोनाबो फैनानै नायफैनांगौ थेवबो एसे बुंनानै होनि जों बयबो बे सावथुनाव जेसेबां रल दङ जेसेबां केरेक्टार्स दं गासैबो जोङो गराय फाख्रि जायखौ बुङो बे गराय फाख्रिनि रलखौ जों खालामदों जों ससाइटियाव जोङो साननो हागौ जे सोरखौ गराय फाख्रि जों बुङो नाथाय गराय फाख्रिया जों बयनिबो गेजेराव थायो आरो जों बयबो गराय फाख्रि नागिरनानै नायोबा जों बयनिबो गेजेराव गराय फाख्रि नुनो मोनो आरो बेनिनो सासे आंबो दिनै गराय फाख्रि इन रियेलबो आं गावखौनो गराय फाख्रि सानो आरो सिनेमायावबो बेबायदि मोनसे केरेक्टार खालामनो मोननानै जोबोद मोजां मोनदों गोबां प्रडाक्सनाव रल खालामबाय बे प्रडाक्सनाव रल खालामनायनिफ्राय बे दा गराय फाख्रि प्रडाक्सनाव फिल्माव मावनानै बांसिन गोजोननाय मोनदों औ जोबोद मोजां मोनदों गोबां सोलोंनो मोनदों बेबायदि नङा जे गुबुन प्रडाक्सनफोराव जेबो सोलोंनो मोनाखै बेबायदि नङा आङो गासैबो प्रडाक्सननिफ्राय माबा मोनसे सोलोंनो मोनो नाथाय नैबे प्रडाक्सना आंनि थाखाय मोनसे बिराद स्पेशल प्रजेक्ट आं बुंखाबाय आरो बे प्रडाक्सननिफ्राय आं थारैनो जोबोद सोलोंनो मोनदों टेकनिकेलिबो सोलोंनो मोनदों आरो सिनेमा लाइनाव माबायदि मा जायो बेखौबो सोलोंनो मोनदों आरो गावखौ माबायदिहाय केरि खालामनांगौ बेफोरखौबो सोलोंनो मोनदों आरो गोबां मोजां मानसि लोगो मोनदों बे आंनि थाखाय लाइफ टाइम मोनसे एचिभमेन्ट होननानै आं बुंनो सानो खस्थ' जिखिनि खस्थ' खालामनांगौ बेखिनिखौथ' जेरावबो खालामखानांगौ बेथ' थाखागोन खस्थ'आ बांद्राय बिदि खस्थ' मोनाखै मानो होनबा जोंना प्रि प्रडाक्सना बिराद मोजाङै खालामदों रजनि मेमा बेनि अनगायैबो खस्थ'आ मायाव मोनदों जोंहा दानि जेनेरेसननि मानसिफोर आरो आगोलनि जेनेरेसन जाय जोंनि बिमा बिफा बा आबौ आबैमोन बिसोरजों जोंहा एसे जेनेरेसन गेप जानाय बायदि आं मोनदों ओमफ्राय बिथांमोनहा माबायदिहाय सानो बिथांमोननि थानाया माबायदि बिथांमोना माखौ मोजां मोनो बा जोंनि गामिनि आइजोफोरा मा खालामनानै मोजां मोनो बेफोर बुस्थुखौ बुजिनायाव एसे खस्थ' मोनदों नाथाय टाइम लानानै आङो बे बुस्थुखौ एसे बुजिनो नाजादों गेप मोनसे दंमोन जोंहा बे जेनेरेसन आरो जोंनि जेनेरेसनजों खिन्थु बे सावथुननि स्क्रिप्टआव जेरैबायदिहाय लिरदों बेयावहाय माने बै जेनेरेसननिफोरजोंहाय एसे माबायदि सानो बिथांमोननि थिंकिं बे माइन्डसेटआ माबायदि बेखौ मिथिनो थाखाय आं स्क्रिप्टआव हाबनो थाखाय एसे बेखिनिया खस्थ' जादों आरो जोंनि बर' आइजोफोरा बिराद इन'सेन्ट गामिफोराव गावजों गाव हेल्प खालामलायो सोरबा माबा मोनसे गाज्रि बुङोबा स्टेन्ड लालायलायो बेनि सायावनो नालाय स्ट'रिया बे हिसाबावल'सो एसे खस्थ'थ' नङा बेखौ सोलोंनो मोननाय होननानै आं औ दा आङो बेखौनो बुंनो सानदों बिथांमोननिसिम गासैबो रायजो राजा बिथांमोननिसिम गिबियावनो रोजा रोजा साबायखर मानो होनबा बिथांमोना जोंखौ दासिमबो जोबोद स्टार्टिंनिफ्रायनो जेब्लानिफ्राय जोंनि शुट जादों बे समनिफ्रायनो दिनैहालागै जोबोद सहाय होबोबाय आरो दिनैनि दिनावबो आङो जोंनि गासैबो रायजो राजा बिथांमोना जे जोंखौ ओरैबायदि सापर्ट होबोदों रायजोफोरा सिनेमा नायफैनायानो जोंनि थाखाय सापर्ट मोनसे आरो बयबो बेबायदि जे गामिनिफ्राय लैहोर फैनानै जोंनि सावथुनखौ नायफैदों जोंनि सावथुनखौ अनसायफैदों बेखौ नुनानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो दिनैहाय इउनिभार्सेलावबो नैबे सिनेमाया सोलिगासिनो मोननै श' दङ दा फार्स्ट श'आवबो बिराद मानसि अलमस्ट फुल जाबाय हला आंबो गावनो हाबनानै नायनानै फैदों बेफोरखौ नुनानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो बिथांमोननि मेनेजाराबो होनदों जे थार्सडेसिम दिनैनिफ्राय नेक्स्ट थार्सडेसिम माने फुल माने बुकिंफ्रा माने बिराद मोजां फुल बुकिं फैदों आरो बेफोरखौ नुनानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो बयबो रायजो राजामोननिसिम आङो रोजा रोजा साबायखर फिन खेबसेबाव आरो सोरबाफोर बिथांमोना जुदि नायाखै बिथांमोना नायफै आरो जोंखौ बेबायदि सापर्ट होफै थेंक इउ